जोबोद मोजां सापर्टिभखौ जों नुदों आरो रायजोआ बे खेबाव फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलए बिसायख'थियाव मानगोनां पबित्र कुमार बर' बिथांखौनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामगोन आरो जोंनि गरेस्वर एलएसिनि आन्दाराव जेसेबांखि भटार्सफोर दङ रायजो बिथांमोना गोदोहाय जोङो माखासेया रोङिया पार्टआवसो जोङो भटखौ होनो मोन्दोंमोन आरो गिबि खेबनि थाखाय बे बाराव जोंनि गरेस्वर हिसाबै जोङो गोदानै मोनसे गोदान एलएसि हिसाबै जोङो बेवहाय भटखौ होनो थांगासिनो दङ बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बेखिनि खामानिखौ प्रसेसखौ जानायनि सिगाङावनो जोङो मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन बिथांमोननि नाजानायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गेजेरजोंसो जोङो बेखिनि समस्थिखौ जोङो मोननो हादों गोदान माखासे समस्थिफोरखौ आरो बेवहाय जों जुदि नायोब्ला जोंनि गरेस्वर समस्ति हिसाबै दिनै जों गोदान समस्ति मोननायनि बेलायाव गोदो गरेस्वर कनस्टिटुवेन्सि आरो माखासे तामुलपुरनि माखासे गामिफोराबो सोसनजादों बिनिनो बिथांमोननि गेजेरावबो जों थांनानै सावरायदों जे बे खेबाव फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि पबित्र कुमार बर' सार बिथांखौनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामगोन रायजोनि माबोरै खहाय मोनदों जोबोद मोजां आरो रायजोआ जोंखौ अनसायगोन बे बाराव मानो होननानै बुङोबा सरकारखौ दा बिपिएफ सरकार दाथ' बिथांमोना बुंगासिनो जे दा बिपिएफआ गैला दा एनडिएसो बुंनांगौ होननानै बुंदों आरो बेखौ लानानैनो बिथांमोननि गेजेराव जोबोद गोनो गोथोआ जादों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना थांनाय इलेक्सनाव 28टा सिट मोननायनि उनाव 28टा सिट मोननानै देरहासारनाय जानायनि उनावबो बिथांमोना बिजेपिजों सापर्ट लानायखौ मानसिफोरा गनायनानै लानो हायाखै बेनि थाखाय बिपिएफनि माखासे सापर्टारफोराबो गोबां सापर्टारानो बे खेबाव जोंनि इउपिपिएलनो साइलेन्ट भटार्स हिसाबै बिथांमोना जोंनो भटखौ होगोन आरो बेखौनो बिपिएफनि माखासे सापर्टारफोराबो जोंजों सिङारि इसिङारि बिथांमोनाबो जोंजों सावरायदों जिहेतु गरेस्वरावहाय बिपिएफनि केन्डिडेट गैया आरो बिथांमोना बिजेपियावसो भटखौ होनांगोन भिक्टर दास बिथांनो दा बेखौ जुदि नायोब्ला जोंनि गरेस्वर समस्तिनि रायजोआ जिहेतु गोबां सम आन्दलनानो जा गोदोहाय गोबां आन्दलन जाबाय बन्द जों नुबोबाय थादोंमोन माखासे खोथाफोरखौ लानानैबो जोंनि गेजेराव बर' अबर'नि दान्थे बिदान्थे बिदि गोबां समस्याफोरा आगोलावहाय जालांबाय दा बेफोरखौ नायनानै बै समाव गरेस्वर समस्ति हिसाबै जोंनि गेजेराव भिक्टर दास बिथाङा मालाबाबो जोंनि गेजेराव फैनानै खबरखौ लाफैयाखैमोन मोनसे थांखि आरो मोजां सम फैयोब्ला जोङो जि गोसो होनानै जोङो राजखान्थियारि मोन्थाय लोगोसे इडुकेसननि बेलायावबो मोन्थाय जिखिनि जोंनि मानसिफोरा बा रायजोआ लुगैदों बेखौ खिन्थु नैबे फैबाय थानाय प्रमद बर' सार बिथाङासो लाबोनो हागोन आरो लोगोसे जिहेतु जोंनि रायजोआ बे खेबाव जोंनि ओनसोलनिनो सुबुं केन्डिडेटखौ देरहासार खालामगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो